प्रमोद बर' सार नोंथांखौ आं दिनै खावलायदों हाजार बार बुंगासिनो दं स्टप 2024-25 बोसोरनि बिटिसि जौगाखां फान्डनि 140 कौटिनि बांसिन रांफोरा बाहायजायासै। प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा फिन आरोबाव बिटिसिनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरनो 100 कौटिनिबो बारा इरिगेशन डिपार्टमेन्टनिफ्राय खामानि हरबाय। फिन आरोबाव मानगोनां प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमोद बर' बिथांनि सरकारा इरिगेशन डिपार्टमेन्टनि टोटेल बेवहाय दङ 40 पार्ट 1 आरो पार्ट 2 दंबावो 40 टा स्किमखौ बा 100 करोड़निबो बारा फैसानि स्किमखौ प्रमोद बर' बिथांनि सरकारा बिटिआरनि बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरनो हरनायखौ जों नुनो मोनो। 140 कौटिनि बांसिन बिटिसिनि रांखौ बाहायनो हायाखै रायजोनि जौगानायनि खामानिनि थाखाय प्रमोद बर' सरकारा। बिटिसिनि फान्डखौ फैखानाय फैसाखौ 140 करोड़निबो बारा प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ इउज खालामनो हाया। बिटिसिआ बिटिसिनि रायजोनि थाखायसो सोरजिजादों, बिटिसिनि बायजोनि रायजोनि थाखाय नङा। बिटिआर जाबायब्ला बिटिआरआ बिटिआरनि रायजोनि थाखायसो सोरजिजादों, बिटिआरनि बायजोनि रायजोनि थाखाय नङा। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारिया। बिटिसिआ जादों बिटिसि रायजोनि थाखाय, बिटिसिनि बायजोनि रायजोनि थाखाय बिटिसि जायाखै। बिटिआर जाबायब्ला बिटिआरआ जादों बिटिआरनि रायजोफोरनि थाखायनो बिटिआर जादों, बिटिआरनि बायजोनि थाखाय मालाबाबो बिटिआर जायाखै। अब्ला जोंनि फैसाखौ जुदि लांबाय थायोब्ला मोनसेबो डिपार्टमेन्टखौ बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा हगारानोब्ला लांबायनो थायोब्ला अब्ला गमामायैनो प्रमोद बर' बिथांनि सामसाफोरा प्रमोद बर' बिथांनि सेलादार बेलादार बिथांमोना माखौ जागोन? बिटिसिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन आरोबाव मानगोनां प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमोद बर' बिथांनि सरकारा इरिगेशन डिपार्टमेन्टनि टोटेल बेवहाय दङ 40 पार्ट 1 आरो पार्ट 2 दंबावो 40 टा स्किमखौ बा 100 करोड़निबो बारा फैसानि स्किमखौ प्रमोद बर' बिथांनि सरकारा बिटिआरनि बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरनो हरनायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहाय आं लिस्टखौहाय नोंथांमोननो होनाय जागोन। नोंथांमोना बयखौबो एड्रेसजों लोगोसे बबे एरियानि कन्ट्रेक्टर, बबे जायगानि, बबे नलबारिनि, बबे कामरुपनि, बबे गुवाहाटीनि, बबे बङाइगावनि, बबे सनितपुरनि, धेमाजिनि नोंथांमोना नुजोबगोन। बिथांमोना जाहैबाय टोटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टर। बे लिस्टआव जाफोरा दङ टोटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टर। दा 100 कौटिनिबो बारा बिटिसिनि फैसाखौ मानगोनां प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमोद बर' बिथाङा बाहेरनि कन्ट्रेक्टरनो हरदों। दा बै समाव मानगोनां बिपिएफ सरकाराव थानाय समाव मानगोनां राजिब ब्रह्म बिथाङा जेब्ला इएमनि पावाराव दङमोन, बिथाङा बेफोर प्रप'जेलखौ हरनानै दिल्लीयावहाय सेटआप खालामना दोन्दोंमोन बे फैसाखौ। नाथाय दिनै गभर्नमेन्ट गैला बिपिएफआ, हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार गैला। दा फैसाया फैबाय प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव, दा राननानै हरबाय बिटिसिनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरनो। दा बेखौ बुङोब्ला बै इउपिपिएलजों थाफानाय इएम, जिएम, एमसिएलए बा सेक्रेटारि, प्रेसिडेन्ट बा बबेबा संगठननि दैदेनगिरिफोर बा बबेबा मोनसे लिडारगिरिफोर बिथांमोना मा सानगोन नङा होमबा? एसेबां कौटि 100 करोड़निबो बारा फैसाखौ दिनै बिटिआरनि रायजोआ मोनजानांगौमोन। बिटिसिआ जादों बिटिसि रायजोनि थाखायनो, बिटिसिनि बायजोनि रायजोनि थाखाय बिटिसि जायाखै। बिटिआर जाबायब्ला बिटिआरआ जादों बिटिआरनि रायजोफोरनि थाखायनो बिटिआर जादों, बिटिआरनि बायजोनि थाखाय मालाबाबो बिटिआर जायाखै।
अब्ला जोंनि फैसाखौ जुदि लांबाय थायोब्ला मोनसेबो डिपार्टमेन्टखौ बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा हगारानोब्ला लांबायनो थायोब्ला अब्ला गमामायैनो प्रमद बर' बिथांनि सामसाफोरा प्रमद बर' बिथांनि सेलादार बेलादार बिथांमोना माखौ जागोन मानसिबो बोरै जागोन गिदिर गिदिर बिल्डिं गिदिर गिदिर न' गिदिर गिदिर गारि बिटिसिनि मानसिया बिटिआरनि मानसिया प्रमद बर' बिथांनि सेलादार बेलादारफोरा खामायनाङा खामायनांगोन बिथांनि मानसियानो मानसि जानांगोन अब्ला जोंनो 5 लाख 10 लाख होयो ठिकादारफोरनो जों नुगासिनो दं लाङो कौटि कौटि बिटिआरनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरा प्रमद बर' सार नोंथांखौ आं दिनै खावलायदों हाजार बार बुंगासिनो दं स्टप बेफोरखौ स्टप खालामनानै मोजां मानसिफोरनो नोंनि मानसिफोरनो बेफोर खामानिखौ हो गुदि तथ्य दं मिथिबाय दा आरो आं मोनसे खोथा नोंथांमोननि सिगाङाव बुंबावनो नागिरदों जे बिटिसिनि फान्डखौ फैखानाय फैसाखौ 140 करोड़निबो बारा प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ इउज खालामनो हायाखै रायजोआव मावनो गोनां खामानि गैला होमबा रायजोआव डेभेलपनि खामानि मावनो गैला होमबा 140 करोड़निबो बारा बिटिसि फान्डआ दिनै मावजायालाखिनो ओरैनो थाफिनबाय नङा होमबा मानो थाफिनखो मावनो गोनां गोबां खामानि दङ नांगौबाय XNDB फोरनो रिहेबिलिटेसनफोरखौ 140 करोड़ गारना हो IBS खालामनानै हो स्टुडेन्टफोरनो IBS खालामनानै हो गैजारोङिफोरनो न' बानायना हो स्कुल कलेजफोरखौ रिपेयारिं खालामना हो 140 करोड़खौ खामानि गैला होननानै मानो दिनफिनखो बेफोरथ' सैथो खौरां माबायानो दङ नै माबायानो दङ नै आं नोंथांमोननि सायाव होगोन 140 करोड़ फैसाया दिनै मावनो हायासै होननानै बिथांमोना रिपर्ट होदों आरो मोनसे खोथा दिनै आं रायजोनो बुंनो नागिरदों नै थांनाय दाख्लै बावै आं मिडियायाव होबाय थादोंमोन दिल्लीनि अफिसारफोरा IPS IAS अफिसारफोरा बिटिआर रेकर्डनि दफाफोरखौ पसिबल नङि बायदि नेगेटिभ सेन्टेन्सफोरजों माइनास लिरनानै हरदोंमोन दा बे माइनासखौ बिथांमोना नङा नंखाय होननानै मिडियानि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन नाथाय नै थांनाय मैयानि दिनाव प्रमद बर' बिथाङा सिखार जादों जे बे माइनासआ नंगौ फाइलाव आंबो नुदों खोथाया नङा होमबा आं बुंनाया नंखाय जाबाय होमबा दा बुंदों पजिटिभ जाफिनबाय बिटिआर रेकर्डनि दफाफोरखौ जा बिथांमोना नेगेटिभ लिरदोंमोन बियो पजिटिभ जाफिनबाय नोंथांमोननो होगोन बेखौ मोनबाथ' जों मोजां पजिटिभ जुदि जायोबाथ' मोजां जानोसो नांगौ मोजां मोजां दफाफोरा जाफुंनांगौ स्कुल कलेजफोरा प्रमिसलेस जानांगौ ट्राइबेल इउनिभार्सिटिफोरा जानांगौ NITफोरा जानांगौ होननानैसो बुंदों नाथाय दिल्लीया नेगेटिभ सेन्टेन्सफोरखौ लिरहरनायखायसो जों मानो बिदि लिरजाखो होनना बुंदों दा बेखौ नंखाय सानदोंमोन प्रमद बर' बिथाङा पबित्र हदनाव बुंनो गोनां जाबाय बे लेखाया नंगौ माइनासआ दा बेखौ जों रायलायफिननानै पजिटिभ खालामनाय जाबाय निश्चय हदनाव बुंदों खोमा आरो बुंदों दा बिनिखायनो खावलायदों आङो बिटिआर रायजोनि बा UPPL दोलोनि आं सुथुर नङा खामानिखौ गावनि मानसियानो मोनथों बायजोनि मानसियानो मोननाङाथों होनना बुंदों कौटि कौटि फैसाखौ बिटिआरनि प्रमद बर' बिथांनि दैदेनगिरिफोरानो सेलादार बेलादार रायजोफोरानो ठिकादारफोरानो मोनथों बाहेरानिया मोननाङाथों होननासो आं बुंदों बेयाव माने मेगन सायो नों मोनथों आं मोनथों सोरबाया मोनथों आं मोनाब्लाबो नङा होमबा बेखौसो दिनै बुंदों बेनिखायनो खावलायदों बायजोनो खामानि हरनायखौ स्टप खालामनांगौ आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिआव गिदिर गिदिर कन्ट्रेक्टर गिदिर गिदिर बिजनेसमेना स्टेबलाइज जानायखौसो जों दिनै लुबैदों